अबा गोखैबो जायो गुफुरा खिन्थु मैथायानो एसे एम्फौ जारलाजोबनाय ना नै जा मैया लाबोनाय मैथाजों खांख्राइजों संसै नै खांख्राइया खावसे सायबाय नै लोगोफोर जोंहा मैया खांख्राइ लाबोनायखौ सायजोब्बाय आरोना गेन्द्राया जि मेलेम दं नै लोगोफोर खांख्राइया नैबेखौ थास' आथिंजों जागोन आरोना ओमफ्राय नैबेखौ मैथाजों जागोन नामानो ओमफ्राय थास' आथिंनिखौ सायानो बिदिनो होगोन आरोना नै बिथिंजाय गेन्द्राया मैथाखौ सायनानै लागासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा जि सुनांगौ नै बिदिनो जि दामायनानै दोनदों आं दायो जिखौबो सुनानै लाग्रोनोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आइया नारजिबो सोमदों माथो बेखौ दोनसै खांख्राइखौ सायनांगौ बिदिनो दोननो गथायैनो मैथाजों ओमफ्राय बेलाय माजों हमथादो फारसेथिं खोबदो खनसेनो जाबाय जि गोथाव मोदोमखाबायबो दानो आंहा थाब थाब सुनोसैहाय जिखौ स' आथिंजों खांख्राइजों नै देन्जार गोथाव जाखाबायलै मैथा एसे होदोंना दे सब मोदोमनायानो बेलेगखा आरोना नारजिजों अमाजों मोनलायबावनोसैलै मालाबानो बेनाबो जाहोलां संख्रि बाबहोलां होननायनि नारजिजों अमाजों खांख्राइ मैथा लोगोफोर देन्जार गोथाव नुखाबायना नारजि दायो ओमफ्राय मामिनि आलु बाथोन आरोना आलु ओमफ्राय आंबो दुगैखांबाय लाखांबाय दायो जानोसै आरोना लोगोफोर दायो साहा हैग्रोनो र' गाइखेरानो गावबाय मैया लाबोनाया हरसे लायना गाज्रि जानानै हानानै फ्रिजआव दोननाय गाइखेरखौ गावना होजोबबाय साहा फुदुंग्रोनोसै र' ओमफ्राय नै लोगोफोर जाखांबाय जोंहा ओमफ्राय माने दाख्लैहाय जोंहा आदैनि फिसाज्लाया न'आव थांदोंमोन आरोना ओमफ्राय दायो फैफिनबाय आरोना बियो ओमफ्रायो दा स्कुलाव फैफिनबाय आरोना ओमफ्राय नै दायो जा न'निफ्राय माबा जोगोनार हरफादों जाहैदों ओमफ्राय हाबलांला नामा गावसोर हास्लाबला नामोन टाइमा 9 बासजोंसो फैदों नालाय ओमफ्राय जोगोनारखौ होफैनानै थांबाय आरोना नै राजाया ओमफ्राय आंहा ओंखामसो जागासिनोमोन आरोना नै मेवा ओमफ्रायो जोगोनार थाइनै हरफादों चिरांनि मैगं मोनजालायबाय जोंहा चिरांनि मैगं नै लोगोफोर चिरांनि जाखांबाय लोमफोजोबलायबाय आंहा ओमफ्राय नै दायो 2थासो जाबायमोन आरोना टाइमा लोगोफोर ओमफ्राय जोङो न' खाथियावनो माने गथ'नो ओंखाम दौनाय दंमोन आरोना न' खाथियावनो ओमफ्राय जों दायो बेयाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोरनै नायलांबाय थाबानो जाबाय जोङो थांसै दायो नै जा गरम लोगोफोर सान्दुं गोसाथारा ओमफ्राय आइया नै गिसिब लाखालायनानै फैबाय आरोना ओरैबायदि सान्दुं गोसामोन नालाय टाइमाबो 2थासो जाबायमोन आरोना होमबाबो सान्दुङानो जि गोसा लोगोफोर थां सान्दुङाव ओंखारथारजों सान्दुंखौ जानो हाथाराखै आंहा लोगोफोर आइयाथ' गिसिब लाखालायबायनो ओमफ्राय जों दायो थांगासिनो आरोना बारा गोजान नंखाया जों बेरायफैग्राथिंजायनोखा आरोना माने गथ'आ दायो 7 मास जाबाय नालाय बेनो ओंखाम दौदों आरोना बेयाव जोंखौबो लिंहरनायखाय जोङो दायो थांगासिनो आरोना लोगोफोर बेयावनो खाथिखा नालाय थाबायनानै थांदों आरोना नै लोगोफोर नायलांबाय थादों जों दायो थांसै ओमफ्राय आं भिडिअखौ लायासै आरोना आं माने लाजिलाङोहाय लोगोफोर मालायनाव माने बिदि भिडिअ लालाबायनो ओमफ्राय आङो लायासै आरोना भिडिअखौ ओमफ्राय जोङो दायो ससे थांनायखौल' आं भिडिअ लादोंमोन आरोना स' दायो नायलांबाय थादों लोगोफोर आं भिडिअ लानाय जायासै आरोना माने बिदि मालायफोरनाव बांद्राय भिडिअ लालाबाया नालाय आङो लाजिलाङो आरोना अयभास गैया लोगोफोर भिडिअ लानो ओंखायनो लाजिनानै लायासै आरोना आङो जा मानसिफोरबो दंमोन नालाय जास्ट जों दायो थांग्रोनोसै लोगोफोर आं भिडिअथ' लानाय जाखायासै ओमफ्राय नै मामिखौ बिब'आ बामदों आरोना लोगोफोर जों दायो थांग्रोनोसै नायलांबाय थादों लोगोफोर आइया गरमा गिसिब सिबलागासिनो हनै थाबायनानै
bisa एम्फौ सुमु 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 नोंखौ नुबाथाय मारै मा उल्थालै बेहालाय मा उल्था थांसै जोंहा थांसै आइना फिसाखौ लाबोयाखै नामा नोङो नायनो न'आ इसिना इसानाव फैदों जोङो वाव जि गोमोन गोमोन बेनो न'आ मास्क गोदान बानायदों आयै मामि र' बोरो गांसेया गांसे बावा बोरो फाख्राया नै बेबो गांसे बेबो गांसे ओइ मामि जलसा नै बानायग्राया सिख्लाया रोङा मेगन नो मामि गाननाय नायनाय दे गाननाय नाय नों गाननायलाय मा गानो बेखौ गाननायलाय मा दे ट्राइ खालामलाय गैला गारनायावसो दङ बेहा माबा गान दे दाहाय खिलिबासो गबाय मा लाबो टेपनो हर आं टेपफिननो लाबो हनै टेप होनो मा हर है गैलालाय बियो